आथिखालाव सारा सासे टिचारबो आरो लोगोसे सिनियर आर्टिस्ट बहुत एक्सपिरियेन्स गोनां दा नैबे आथिखालनि मुगायाव सार माखासे लाइमोनफ्रा टेक्न'लजि बाहायनायावहाय एसे माने माबा जालांदों आरो बांसिन थांनायनि खारनावहाय माखासे सोलोंथाइ बिथिङाव एसे माने उइक जालांगासिनो दं आरोखि दा नैबे बिथिङाव सारा माबायदि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरखौ माबायदि एडभाइस होगोन सारा माबायदि जेनेबा गोरोबनानै टेक्न'लजिजों जुदि जों गोरोबना थाङोबा माने बिसोरनि उननि जिउआ जेन'बा आद्रि थाङा बेनि सायाव मा होनगोन सारा एसे टिचार आङो एसे आं एखमबा अनुभब खालामो दा दानि नैबे गोदान मुगानि जे टेक्न'लजि बेजों गोरोबनो हानाय आरो हायै दा बे जोबोद गोनां जानानै दं दा गोनाङा ओरैबायदिखौल' बुंनोसै आं जे मबाइल कम्पिउटार बा डिजिटेल जुग दा बावहाय जोङो मबाइल माखासे दांनानै गथ'फ्रा एसे लेखा फरायनो गोसो जायो दा बेफोरखौ आं आंनि अभिज्ञताजों बुंनो नागिरदों जे मबाइलावहाय ओरैबायदि बाहायनो रोङोबा ओरैबायदि गोनां जोङो बुहुमनि खौरांखौनो मोननो हायो जुदि गथ'आ बे मबाइलाव नांथाबनानै गेम गेलेबाय थादोंबा बेखौ डाइभार्ट खालामनोबा बिमा बिफाया थाफानानै बै लेखानि सोमोन्दै बा बै नलेजनि सोमोन्दै आउट नलेज बा जिके बायदि रोखोम जेनेबा अनलाइन बिहरनाय बा गुगल सार्च खालामनो थिननाय बेखौ जुदि मावहोबाय थायोबा बैनि जे गेम गेलेनाय हुदा बे गेम गेलेनाय हुदाखौ जों एसेबाबो कन्ट्रलाव दोननो हायो आरो जेब्लानो बे बेस्थ' थागोन अब्लानो जों बेखौ डाइभार्ट खालामनांगौ आरो आं दा बर्थमान बिदिनो खालामो गोनांथि जिनिसखौ आं सार्च खालामथिनो आरो जेरैहाय आङो एखमबा गोसोखांनानै ओइ जापाननि फार्स्ट प्राइम मिनिस्टारनि मुङा मा नाम मोनलाय देलाय बाबु सार्च खालामलाय लोगो नागिरना होनोसै आंबो मोनबाय गावबो मोनबाय दा बे आरो दा ओंखायनो डिजिटेला फारसेथिं मोजां बाहायनो रोंबा मोजां बाहायनो रोङाबा गाज्रि सारनिफ्राय आङो नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैबाय जे बेहेरावदि सारजों लोगोसेनो एक्ट्रेस लादोंमोन जायखौ बे सिनेमायावहाय रजेना माबा मुं बुङोमोन सार दा बे एक्ट्रेसजोंहाय सारा दा लोगो मोननायला आरो दा रिलेसनाव दंना गैया आरो बियो दा जेन'बा मा मावखो एसे मिथिबाय नामा सारा निस्सय मिथियो बिथाङा बिथांनि असे गामिया लावदङा बर्थमान क'क्राझारावनो थायो लोगोसे बिथाङा क'क्राझार सेसन जाज कर्टनि एडभकेट बिथाङा आंजों फ्राय रायज्लायहरो आरो गोबां समाव गोबां लेंहरो बे माखासे प्रग्रामावबो बिदिनो ग्रुप डान्स बा माबा मोनसे बड' सिने आर्टिस्ट बेफ्रावबो फ्राय लेंहरो खिन्थु आङो माखासे एंगारनो हायै जाहोननि थाखाय थांनो हाया बिथांनि जे स्मार्टनेस आं बाख्नायगोन आरोखि ओरैबायदि स्पिरिट बिथांनि जे एक्टिं माने बै समनि खोथा दाथ' बैसो जाबाय दाबो दङ स्पिरिटआ फ्राय हारिमुजों दाबो लोब्बा दं आरो बिथाङा फ्राय एखमबा सम आङो फेसबुकआव इउटुबाव एसेबाबो नुनो नागिरो एक्टिंखौ दाबो खमायाखै आरो लोगोसे जोंहा सासे कमेडियान दंबावो बिथां बासिराम नाम लानाय थाला मोननै ओरै सिंजोंबो साजोंबो न'आ आरो गिजि बिथांनि नाम मोजाङा रहिनि ना माबा नाम मोनो रहिनि ब्रह्म गामिया गोमोबिलि बिथांखौबो बावनो हाया आङो आरो बै समनि जे अनलायनानै जोङो शुटिं खालामनाय माने बुंनो थाङोबा न'खरसेनि बादि जोङो मिलायनानै शुटिं खालामनो हादों फोजोबनो हादों साक्सेसबो जादों आरो बेहेर सिनेमाखौ जेबादि मुलुगनाङै होनजायो दा आसामावथ' फ्राय नायजोबदोंआनो आसामनि अनगायैबो जेब्ला बेंगलाव देखायदोंमोन आं बेंगलाव बेरायहैदोंमोन बेंगलनि बबेबा टाउनावबो जेराव बर'फोर दं आरो
बावबो आङो बे बेहेर सिनेमाखौ दिन्थिनाय नुबोदों आरो बे समाव मा होनो मिनि सिनेमा हल ना मा होनो टुरिजिम ना मा बेवहाय गोबांथार बर'फ्रा नायनायखौ नुबोदों आरोखि बेखिनियानो सारनिफ्रायनो बे बाथ्राखौ आं मिथिनो लुगैबावबाय जे आथिखालाव जे जोंनि बर' सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगा आथिखालाव माबायदि जायोब्ला माने डेभेलप जागोन होननानै सारा सानो बेनि सायाव सारा माबा मोनसे बुंगोन नामा बेनि सायाव ओरैनो जोंनि माखासे हारिमुवारि जायफोर आफाद दङ जेरै बर' हारिमु आफाद जेरै दा गोदानै दादों बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन दा बे आफादफोरा सम सम जथुमै सावरायलायनानै जे बर' सावथुन मुलुगनि सोमोन्दै गोथौ आरो गुवारै सावरायनानै जायफोरबादिखौ गोनांथार जेसेबां मानि गोनांथार बेफोर गोनांखौ बा आंखालखौ सालायनाय बिटिआर एबा आसाम सरकार बा भारत सरकार दा बिसोरजों जयै सावरायलायनानै जोंनि आंखालफोरखौ सुफुंनो नाजानाया आङो गाहाम जागोन बादि मोनो लोगोसे जायफोर जों बर'नि जायफोर प्रडिउसार दं गोबांथार मोजां प्रडिउसार दं खिन्थु फाइनान्सियेलि उइक दा बे मोजां प्रडिउसारखौहाय जोंनि जे हारिमु आफाद बा बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन बिथांमोना खावलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ मदद होनायाबो गाहाम जे डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि सरकारनिफ्राय बिनानै एबा बै आफादफ्रानो माबा मोनसे बेबस्था खालामनानै जुदि फिल्मखौ जुदि बानायनो सुबिदा होयोबा बे बर' सावथुन मुलुगाव सावथुनाबो मोजां जागोन आरो बै जायफोर प्रडिउसार बिथांमोनाबो थांनानै थागोन आं बेखौ सानो आरो लोगोसे बर' सावथुनखौ फोथांनानै लाखिनांगौबा जोंहा आथिखालावहाय दा नुनो मोनो जों मबाइलाव माबा इउटुबाव 5 मिनिट 15 मिनिट बेफोरबायदि जों नुनो मोनदों खिन्थु जों बेफोरबायदि जों बर' सावथुनखौ जोङो फोथांनानै लाखिनो हागोन बेखौ जोङो माब्लाबाबो सानथावथाव जाया बादि मोनदां नंथावा दा बिनि थाखाय आङो सानदों जे गोबांथार जायगायाव दासिमबो सिनेमा हल दं दा बे सिनेमा हलखौ खमावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंसे एबा गंनै डिस्ट्रिक्ट मोनसेयाव गंसे एबा गंनै जुदि जोङो लुनानै होनो हायोबा बिटिआर सरकार बा आसाम सरकारा आरो बेफोरखौ आफादफ्रा जुदि डिमान्ड खालामनानै जुदि लानो हायोबा बर' सावथुन मुलुगाव जायफोर प्रडिउसार जायफोर डाइरेक्टर बा जायफोर आर्टिस्ट गोबां गोसो जागोन बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप खालामनो थाखाय गोबां गोसो जागोन आंहा मिजिं दं आरो बेखिनियानो बे समाव आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरबाय जेनोखि सारा गोबां बाथ्रा बेहेर सावथुननि सोमोन्दै बुंबाय लोगोसेनो आथिखालाव बर' सावथुन मुलुगनि सोमोन्दै माखासे एडभाइसखौ सारा होबाय आरो बेजों लोगोसे आथिखालाव जेनोखि देरफुबाय थानाय लाइमोन फरायसाफोरा नैबे टेक्न'लजिजों माबायदि गोरोबनानै गावनि जेनेबा लाइफआवहाय माने सिगां फारसे आवगायलांनांगौ बिनि सोमोन्दैबो सारा माखासे एडभाइसखौ होबाय आरो लोगोसे गावनि न'खरनि माखासे बेकग्राउन्डखौबो सारा खिन्थाखाबाय दा गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननि लुगैनाय बायदि दिनै मोनजोब्बाय दा बे समाव आं बेखौल' बुंनोसै जे सारा जोंनि बे BtrinFost इउटुब चेनेला खावलायनाय बायदि आरो नोंथांमोननि लुगैनाय बायदिहाय दिनै जों खावलायमारनो सारा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि थाखाय समखौ होबाय दा बे समखौ होनायनि थाखाय आङो सारनिसिम BtrinFost चेनेलनि जानानै गोरबो गोसोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिबाय सार आरो बे समाव आं सारखौ बिदाय होनो सानबाय थेंक इउ सार